आसुनिर द्वारा जेनेका माने इमान हिसाबै खुबै आनन्दित नेपाल प्राइमारिनि सिङावहाय दतमा ब्लकनि सिङाव दिनैबो आरोबाव मोनसे राजबंशी गामि नाराबारियावहाय जोङो मोनसे जयनिं प्रग्राम लादों गासै 20टा नखरा माने इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाबावलायबाय मैयाबो जोङो होदोंमोन दाखालिबो होदोंमोन बे जयनिं जे प्रग्राम बे कन्टिनिउआस सोलिगासिनो दङ दा बे हिसाबै खोब मोजां मोनसे थासारि मोजां मोनसे परिबेस दा बेवहाय इउपिपिएल दोलोनि थाखाय जोङो जोबोद मोनसे गोजोनथाव बे मोनसे मेसेज आरो जिहेतु इलेक्शना बारा गोबाव गैलिया बेनि थाखाय माने जोंनि इउपिपिएल दोलोआ दैलि बिदिनो जयनिं प्रग्रामनि दारै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोदों दा इलेक्शना फैयोबाथाय जोङो माने जोबोद गाजा गोमजायै रंजा खुसियै जोङो 2025नि जे माने बिटिसि इलेक्शन जों बेखौहाय इउपिपिएल दोलोआ गेलेनो थाखाय रेडि जानानै दङ। बे हाबाफारियावहाय जोंनि दतमा ब्लकनि कोअर्डिनेटर बिथाङा सेन्ट्रेल फार्मार सेलनि जेनेरेल सेक्रेटारि अमरजित बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों लोगोसेयै जोंनि ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोर दङ बिसिडिसि चेयारमेन बिथां दङ गासैबो माने प्राइमारिनि दैदेनगिरिफोर दङ ब्लकनि गाहाय नेहाथारि राजकिशोर बसुमतारी बिथां दङ बिथांमोन नुजाथिनायावहाय बे हाबाफारिया जादों। दिनै जोङो बे सेरफांगुरिनि बे नेपालपारा बिसिडिसिनि सिङाव थानाय नाराबारि गामियावहाय मोनसे जयनिं प्रग्राम लादों मोनसे पकेट मिटिं बे नाराबारि गामियावहाय बाहाय राजबंशी माहारिनि रायजो राजाफोर बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोनि जोंनि प्रमद बर' सारनि जायनाखि निति आदर्श बेखौ मोजां मोननानै लैहोर फैनानै जयनिं जाफैदों जोबोर मोजां जादों प्रग्रामा बिथांमोना दिनै संकल्पबद्ध जोंनि इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो ओंखारबोदों बिथांमोनखौ जों दिनै जयनिं होबाय। आदसा बिथांमोना बबे दोलोमोन? बिथांमोना बिपिएफनि आरो माखासे जिएसपिनि दङमोन बिथांफोरा दिनै जोंनाव जयनिं जाफैबाय। मोनबेसे नखरनि? गासै 20टा नखरनि दङ 20टा नखरा दिनै जोंजों लोगो लाफैबाय। आदसा इउपिपिएल राजनितिक दोलो हिसाबै बिसायख'थिया खाथियाव फैगासिनो दं माबायदि सानदों? बिसायख'थिनि थाखायथ' जों रेडि मेन्टेलि फिजिकेलि जों रेडि माने गाबोन इलेक्शन जागोन होननानै बुंबा गाबोनबो रेडि दिनै जायोबा दिनैबो रेडि जों मेन्टेलि आरो फिजिकेलि जों रेडि इउपिपिएल दोलोआ। माबायदि आसा खालामदों रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनदों? जोंथ' दिनै जानाखि नुबोबाय 2020निफ्राय आरम्भ खालामनानै दिनै 2025 सेप्तेम्बर मासाव इलेक्शन जानायनि खोथा दा बिसिमावहाय रायजो राजाया जों लैहोर फैगासिनो दं आरो जों आसाबादि इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो सरकार दानो हागोन। रायजो राजानिसिम मेसेजआ बेनो जिहेतु इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव सरकार दाबाय माने इउपिपिएल बिजेपि जयै दिनै 2020 सननिफ्राय दिनैसिम बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सान्थियै दङ सान्थियै थानानै बयबो गाव गावनि खामानि मावनानै सोरबाया बिजनेस मावनानै सोरबाया बायदिसिना गावबा गाव जेखौ रोंगौ बेखौ मावनानै दिनै संसार खुंबोनो हादों दिनैसिम सानसेबो बन्द खोनाफेराखै दिनै बे जायगानि रायजो राजाफ्रा दिनैसिम 2020 सननिफ्राय गरसेबो गुलि बेरफेराखै थरसेबो बमा बेरफेराखै सानसेबो बन्द जाफेरैखाय बयबो गावबा गाव खामानिखौ मोजाङै मावलायलायनो हादों आरो बे ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठीफ्रा बयबो आगोलावहाय जानाखि भुल बुजाबुजि दंमोन बे गोमालांबाय बयबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो बयखौबो सनमान होलायनानै ज'ज'यै रायजो जानो हाबाय ज'ज'यै खामानि मावलायनो हाबाय बयबो उन्नतिनि फारसे जौगानायनि फारसे दावगालांनो हाबाय बेखायनो जों आसाबादि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु शान्तिप्रिय शान्तिखौ लुबैग्रा गोजोनखौ लुबैग्रा आरो जौगानायखौ लुबैग्रा निस्सय जिहेतु इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिहेतु शान्तिखौ लाबोबाय आरो लोगोसे बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय निस्सय बे ओनसोलनि शान्तिनि थाखाय आरो जौगानायनि थाखाय रायजो राजाया 2025 नैबे 2025 मायथाइयाव जानाखि बिसायख'थि जानो गोनां बिटिआरनि बाहाय जों इउपिपिएल दोलोखौनो लैहोर फैनानै मदद होगोन होननानै जों आसाबादि आरो रायजो राजाफ्रा बेखौनो जोंखौ बुंगासिनो दङ।
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।